बड'लेण्डारि भल 2 मिउजिक भिडिअखौ थाबैनो बादारि फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव नुनो मोनसिगोन। आइसक्रिम जानो बिनानाव, उसाव बादाव जायो मानो बायदि सावथुननि गेजेरजों गावखौ बर'नि गेजेराव मुंदांखा महरगिरि महरै सिनायथि होनो हानाय महरगिरि बिथां बिपुल मुसाहारिया दासिमबो बर' हारिमुखौ सिबिनो अनसायनो नागाराखै। गावनि खहा खालामनानैब्लाबो दासिम बर' हारिमुखौ सिबिबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो फेसबुकनि सैनाय आबुं सावथुनखौ बानायखांनायनि उनाव बिथाङा मोनसे बर'नि जारिमिनारि मिउजिक भिडिअ बड'लेण्ड डायरिखौ गावनो लिरनानै दिहुननायजों लोगोसे गाव आरो गावनि अनसुलि बिसि सानसुमै मोसाहारिजों लोगोसे गोबां फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ लानानै दिहुनदोंमोन। बे शुटिंआ जाहैबाय बड'लेण्ड डायरि भल 2। आरो बेनि सिगां आं खेबसे थांनाय बाराव माने भल 1 बरनबाय, बेखौ बानायखांबाय। आरो बेनि उनाव आंनि दा भल 2खौ शुटिं खालामगासिनो दं। जास्ट दिनै जोब्बायानो आरो शुटिंआ। लास्ट मोनसे नाइट शट दङमोन, बेयो मोनसे रक स्टाइलनि आरोखि। माने आं ओरैबायदि खालामदों जे जोंनि बर' फक स्टाइलखौनो आङो रकआव एसे माने माबा खालामदों आरोखि, फिउजन स्टाइल बानायनानै आं बेखौ मिउजिकखौ बानायनानै दा माने शुटिं खालामदों आरो। गुबैयै मा जारिमिन नुनो मोनगोन बे भिडिअआव? जारिमिनाथ' बड'लेण्ड डायरि 1आवबो नुदों मानसिफ्रा, जेनेबा माखासे बर'नि माबाफोरखौ, हिस्ट'रिफोरखौ। दा बिदिनो नैबाव आं मोनसे बेस खालामनानै बे एलबामखौ बानायनाय जादों आरो। थारमाने जोंनिया दाबो बर' बिमानि जेनाखि सिमां आरोखि, नङा होमबा? बे सिमाङा दिनैसिम जोंहा आन्दलन खालामनानै फैबाय थादों, आन्दलन खालामबाय थादों आरो माखासे बिदिनो फिसा फिसा माने एकर्ड जादों मोनदों आरो। अब्लाबो माने जोंनि जेनाखि बर' बिमानि हास्थायनाय, जोंनि बर' बिमानि जेनाखि जोंनि हानि सिमा, बर'नि सिमा, जों गोदो बुङोमोन जेनेबा बुरलुंबुथुर दैमानि साहानो जोंनि बर'फोरनि माने थानाय जायगा बा जोंनि बे ओनसोलानो जोंनि रायजो आरोखि। दा जोंनि आन्दलन खालामनायनि फिथाइया बे बुरलुंबुथुर दैमासिम जाहैदोंना जाहैयाखै, बे एलबामाव नोंथांमोनहा नायबा निस्सय नुगोन आरो। दा बेखौनो लानानै आं बानायदों जे बर' बिमाया दाबो BTC BAC BTR जाबाय दा, नङा होमबा? अब्लाबो हानि रैखाथि बा जोंनि बर' हारिया सिमा होननाय मोनसे जिनिसखौ जों मोननो हायाखै, बे स्पस्त'। ओमफ्राय जोङो जोबथा माने फाइनाल गल दासिमबो जों खालामनो हायाखै। बे बेसखौ आं लानानै बानायदों आरो। माब्ला नुनो मोनगोन आदा? नुनायाथ' गाबोन समफोरनो नुनो हागौमोन, खिन्थु नैबे दा बर'दिन फैबाय, निउ इयार जाबाय, मानसिफ्रा नायग्राफ्राबो बेस्थ' जागोन नामा साननानै आङो जास्ट जानुवारि फार्स्ट उइक बा सेकेन्ड उइकआव आं रिलिज खालामगोन आरो। बबेयाव नुनो मोनगोन आदा? बेखौथ' आंनि बादारि फिल्म प्रडाक्सन मोनसे इउटुब चेनेल दङ, बेवहाय माने नोंथांमोनहा नायनो हागोन। गुबैयै सोर सोर फाव खालामदों? फाव खालामनायाथ' बुंनो थाङोब्ला बिराद बुरजा, नामखौनो गोसोआव गैलायला आं जास्ट माने, खिन्थु गाना आं लिरदों, ओमफ्राय आंनो खननाय जादों, मिउजिक कम्पसबो बानायनाय जादों आरोखि। ओमफ्राय फावखुंग्रि हिसाबै सोरखौ नुगोन? फावखुंग्रियाव बेवहाय ओरैनो माने बर' बिमा हिसाबै अनजुलि दैमारिखौ लिंहरनाय जादों। ओमफ्राय बिनि उनाव सानसुमै मुसाहारि, बे आंनिनो वाइफखा, बे रल लादों। ओमफ्राय माखासे जोंना थांनाय जारिमिनखौ देखायनो थाखाय माखासे हाथियार लानानै बिग्रायारि बिथांमोनखौबो माने बाहाय रल होनाय जादों। बाहाय गोबां मानसि रल लादों आरो दा बेनि गेजेराव। आदाया गोबां बिदिनो फिल्म प्रडाक्सन माने एलबाम बानायो। आसलथे माबायदि जाबा साबसिन जागोन होननानै सानो? सरखारनिफ्राय, पाब्लिकनिफ्राय माबायदि खालामबा साबसिन जागोन इयुनाव? सरखारनिफ्राय? सरखारनिफ्राय, पाब्लिकनिफ्राय मदद, माबायदि मदद? दा बेखौ जों हास्थायो, जेनेबा आंनाथ' चेनेलाबो एसे माने गोदान, फ्राय एक बोसोरानो जाबाय बायदि आरोखि, खिन्थु नांगौ रोखोमनि कन्टेन्ट होनो हाया। आरो प्लास बेवहाय जुदि मासे जेनेबा मा माने मान्थलि जुदि जोङो कन्टेन्ट लाबोनांगौबा बहुद थाखा फैसानिबो खोथा जायो। दा बेवहाय माने साबसक्राइबारफ्रा बुरजा जानांगौ, इउटुबाव जुदि फैसा फैफिनबा आरो रायजो राजाफ्रा अनसायोब्ला, भिउआ बुरजा जायोबा एसे एनै माने इनकाम फैयो, बेजोंनो जों माने बानायफिननायनि लाहार फाहार खालामनो हायो आरो बेखिनि। आरो सरखारनि तरफनिफ्राय दा जों बिसेसखि जेबो मिथिथ'वाखै, खिन्थु माखासे जोंबो फुराना आगोलनिफ्राय बानायबोदों, खिन्थु सरखारनिफ्राय अनसुंथाइ बेबायदि होयो ना होआ आं बारा मोजां मिथिजोबा, खिन्थु खोनादों मालाबा मालाबा होयोबोनो, खिन्थु माबायदि रोखोमखौ होयो बेखौ आं मिथियाखै। जों दिनैसिम माने बिदि माने सरखारनि माबा मोनसे हेल्प मोनफेराखै आरो। सिनेमा हल बानायनायनि खोथा होदोंमोन बिसायख'थि समाव आदा, बेखौ जामारोबा साबसिन जागोन नामा बर' सावथुनाव? औ, बेखौथ' खोनादों आरो रेजुलिउसन लानायबो जों नुदों आरोखि, बेखौ बानायगोन होननानै बिटिआर सरकारा। दा बेखौ आं बिराद मोजां मोनदों, माने जोंनि सावथुनखौथ' माने गोजानाव नायखाया, बयबो मिथिखागौ। जोंनावनो दा लकेलाव खाथि खाथि जुदि मिनि हलफोर सोलियोबा जथेस्थ' माने नायग्राफ्राबो आरो कम्फर्ट जागोन आरो। दा जेरै पेन्देल खालामनानै नायो मानसिफ्रा, नङा होमबा? दा पेन्देल खालामनायाव मानसिफ्रा बांसिन, मानसिफ्रा आरो इडुकेटेड जेनेबा आरो एसे गोजौ लेभेलनि मानसिफ्रा एसे बायो आरो नायनो। पेन्देल बानायनायावबो जोंनि हारिमु मोजां मोनग्राफ्रा, जोंनि आइ आफा जनसादारन गामियाव थाग्राफ्रा नायो। दा बे हिसाबै गासिबो थाखोनि मानसिफ्रा नायनो हायोब्ला मोजां आरो बेबायदि कम्फर्ट जुदि नों हल थायोबा माखासे माने गोजौ थाखोनि मानसिफ्राबो नायनो एसे माबायो आरो माने इमप्रेस खालामनो हायो बिथांमोनखौबो। बे बड'लेण्ड डायरिया आरो ओंखारबावगोन नामा दा ना बेनो जोब? बड'लेण्ड डायरिया पार्ट 3 दंबावो। दा पार्ट 1 थांबाय, पार्ट 2आबो नै जेनेबा भल 2आबो ओंखारसिगोनानो। ओमफ्राय बेखौ आङो जास्ट फेब्रुवारिसोआव बानायनो सानदों आरो बे मोनसेखौ। बे सिनेमाखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन आदाया? रायजो राजाफोरखौ आं खावलायनाया बेनो, माने जाहाथे माने रायजो राजाफ्रा माने नायो आरो जों खस्थ' खालामग्रा आरो माबाखौ महरगिरिफोरखौ जाहाथे हेफाजाब होयो। मानो होनबा दा जोंहा प्लेटफर्म गैया, इउटुबावनो जोंनि प्लेटफर्म, नङा होमबा? दा इउटुबाव जुदि गोबां मानसिफ्रा नायोबासो जोंहा भिउ बारायोबासो माखासे एसे एनै इनकामाव फैयो आरो। दा रायजो राजाफोरनि अनसायनाय, रायजोफ्रा जुदि अनसायाबाथ' जों जौगानो हाखाया आरो रायजोआ अनसायोबा जोङो निस्सय आरो मोजां मोजां माने कन्टेन्ट लाबोनायनिबो जोंहा सुबिदा लामाखौ मोनगोन आरो। जाबाय दे। बे जिथु बड'लेण्ड डायरि भल 2, बे भिडिअनि गेजेरजों समाजा मोनसे मोजां मेसेज बा मोजां फिथाइ मोनगोन नामा? बेखौ आं आसा खालामदों। बे बड'लेण्ड डायरि 2आव माने जोङो आगोलनिफ्रायनो आन्दलन खालामबोदों सिगांनिफ्रायनो आरो फिसा फिसा एकर्ड जाबोदों, मोनबोबाय थादोंबो आरो बेवहाय जोबथारनायाव नुगोन आरो जोंनि गासै आन्दलन पिरियडआव मा मा जाबोखो बेखौ माखासे नुगोन। आरो लोगोसे जोंनि बर' हारिखौ जेनेबा असमिया, जोंथ' फाइटआ असमियाजोंसो नांदोंमोन नालाय, आसामखौ जों खावफा खावफा बुखावनायनि खोथा। बे खेथ्रआव माने जों बे एलबामखौ नायबा नुगोन जे असमियाफ्रा जोंखौ माबायदि आगोलाव बेब'हार खालामामोन आरो आन्दलनकारिफोरखौ बेसेबां सासन होआमोन, नैबेखौबो आं एसे देखायदों। बेजों माने आं सानो एलबामखौ नायोबा माखासे मानसिफ्रा बिदि टाइपनि एलबामखौ मोजां मोना, जास्ट रमान्टिक बा कमेडि बेफोरखौ मोजां मोनो। आं सानदों आरो आंनि एलबामखौ नायोब्ला एसेब्लाबो माखासे मानसिफ्रा सेन्टिमेन्ट लाबोनो हागोन आरो निस्सय माने जोंहा बर'आ जाबोखानाय हिसाबै बेबादि माबाखौ मा होनो, फिउचाराव जोङो जुजिनाया थालांबाय थाथों होननानै आं बे जिनिसखौ बानायदों आरो।